BTSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा दिनै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो दि बिटिआरनि सिङाव थानाय गासैबो भेन्सार फरायसालिफोरखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामगोन आरो फोसावनाय जागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव दिनै फोरमायथिदों। भेन्सार स्कुलर जितु प्रभिन्सियलाइजेशনৰ কাম আগবাঢ়ি আছে, হাই পাৱাৰ কমিটি কাম কৰি আছে আৰু খুব সম্ভৱ কেইদিনমানৰ ভিতৰতে তেখেতসকলে ফাইনাল ডিচিশ্যনত আহি পাব। आरो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बुंबावो दि गोजौ फरायसालिनि टेट आनजादाव उथ्रिसारनानै थानायफोरनो थिसनलाइ एबा एपइन्टमेन्ट लेटारखौ आगस्ट बोहैथि दाननिनो 12 एबा 13 अक्ट'नि गेजेरावनो फोरमान बिलाइखौ एबा एपइन्टमेन्टखौ गथायनाय जागोन होननानै बिथाङा रोखायै फोरमायथिदों। टेट एपइन्टमेन्ट हाई स्कुলৰ এপইণ্টমেণ্ট অহা 13-14 তাৰিখত হ'ব আৰু যিটো এমই আৰু এলপিৰ কাৰণে ইণ্টাৰভিউৰ কাৰণে ইতিমধ্যে এড দিয়া হৈছে, এইটো ইণ্টাৰভিউ লোৱা হ'ব, এপইণ্টমেণ্ট দিয়া হ'ব। ইয়াৰ পিছত আৰু এবাৰ স্পেচিয়েল টেট পাতি পেলাই বাকীখিনি ৰৈ যোৱা খালী যিটো পদ আছে সেইটো পূৰণ কৰা হ'ব। বড মিডিয়াম আছে। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा लामा बेखेवदों। बेनिनो लांदांगुरिनि गुदि फरायसालिनिफ्राय लानानै जारागुरि गलादाङि गास'ग्रा लामासिम गासै 2.5 किल'मिटार गोलाव लामाखौबो बेखेवनानै होफैयो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा गासैबो बिटिआरआव थानाय गोबाय गिजि लामा आरो बानायनांगौ दालांफोरखौ गासैखौबो फारि फारि मावफुंलांगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। আমি আধাৰশিলা স্থাপন কৰিছোঁ। গোসাইগাঁও অঞ্চলৰ বিভিন্ন জাগা ৰাস্তা ঘাট বহুত নিৰ্মাণ কৰা হোৱা নাই, দলং নাই, বহুতখিনি জৰাজীৰ্ণ অৱস্থাত আছে। চ' আজিৰ পৰা আমি শুভ আৰম্ভ কৰিছোঁ। আজি প্ৰায় 15 কিলোমিটাৰ ৰাস্তা বিভিন্ন ঠাইত আমি ফাউণ্ডেশ্যন ষ্ট'ন লে কৰিছোঁ আৰু ইয়াৰ পিছত বিভিন্ন কাম কাজ, স্কুল নিৰ্মাণ কৰা, স্কুলৰ বাউণ্ডাৰী ৱাল, স্কুলৰ আৰ্ট ফিলিং, এই কামবিলাকো আৰম্ভ হৈছে। আৰু এতিয়া আমি ভাবিছোঁ যে যিহেতু শান্তি স্থাপন হ'ল, ক'ভিডৰ প্ৰব্লেম লাহে লাহে সমাপ্ত হৈ গৈছে, এতিয়া আমাৰ কাম কাজবিলাক আৰম্ভ হ'ব। দীৰ্ঘদিন ধৰি বড়োলেণ্ডৰ ৰাইজে পৰিৱৰ্তন বিচাৰিছিলে আৰু সেই পৰিৱৰ্তনৰ কাৰণে UPPL বিজেপি চৰকাৰ আহিছে আৰু সেই চৰকাৰখনে এতিয়া ৰাইজৰ কাম কৰিবলৈ আমি ইতিমধ্যে আৰম্ভ কৰিছোঁ আৰু অতি শীঘ্ৰে ৰাইজে এটা পৰিৱৰ্তন, এটা পৰিৱেশ দেখিবলৈ পাব। মই সেইটো ৰাইজৰ আগত এই কথাটো ক'বলৈ বিচাৰিছোঁ। गसाइगावआव 35 लाख रांनिबो बांसिन ड्राग्स बोखांनायखौ लानानै गसाइगाव पुलिसनि खौरांगिरि मेल अक्ट' 5/8/2021 क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिस थानानि ग्राहामपुर दिंदिङा लामायाव बुधबाराव पुलिसा गोबां बिबांनि फेग्रा टेब्लेट बोखांनायजों लोगोसे सासे फालांगिखौ हमनायखौ लोगो लोगो गसाइगाव महकुमानि पुलिस सौरभ गुप्ता आरो गसाइगाव पुलिस थानानि अमर ज्योति बाइलें बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों जाथायनि सायाव रोखायै फोरमायनानै होयो। महकुमा पुलिसनि बिथोन होनाय बादियै गसाइगाव पुलिस थानानि गाहाय सामलायगिरि अमर ज्योति बाइलेंनि दैदेननायाव थांनाय सिग्रोमग्रा हान्जाया ग्राहामपुर ओनसोलाव WBAS 7732 नम्बरनि हन्डा साइन मटर साइकेलजों फेग्रा टेब्लेटजों लोगोसे सोनाब बंगनिफ्राय लाबोनाय समाव हासमत आलीखौ हमनानै लाखियो। अदेबानि गसाइगाव पुलिस थानानि गाहाय सामलायगिरि अमर ज्योति बाइलें बिथाङा जाथायनि सायाव गुवारै बेखेवनानै फेग्रा टेब्लेटनि बेसेनखौ 35 लाख रांनिबो बांसिन जागोन होननानै फोरमायो। ऑफिसर इंचार्ज गोसाईगांव, ही प्लान्ड एन ऑपरेशन, इनकी लीडरशिप में आता ऑपरेशन को सक्सेस पाई से 5000 टैबलेट्स